हेलो लोगोफोर आंनि चेनेलसिम बयखौबो बराय हरबाय आरोना लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ इनिफ्राय दायो नै दिनैहाय लास्ट माइ हायै हानानै लोगोफोर दिनैहाय खासि जांख्रा आरोना लोगोफोर जोबथारनाय हासिगोन आरोना लोगोफोर नैबे खिनिल'सै नै ओरैजाय नुहुरनाया नैबे खिनिया दब्लायसे बिसिबा गिदिर आधा बिगाफ्रामानो जायो सानैजों हाजोबनोसै जोङो हौवा हिनजाव इनिफ्राय एसे दंग सेर सेराव हाबोबावबाय आरोना गोथां खिनिखौ भिडिअ लादिया आङो एसे गोथांखौ गालांदोंमोन नालाय सेर सेराव मोनिखौ हायानो थाब रानखाङाखैमोन नालाय दंग सेर सेरनिमोन नालाय ओंखायनो मोनाखैमोन लोगोफोर ओंखायनो दिनैसो हाबोजोब्बाय इनिफ्राय नै दायो बेखौ हानोसैलाय आरोना 10ता बाजिलायबायानो हागोन बायदि मोनदों जोङो हायाबाबो थेवबाबो दिनैहाय खासि जांख्रानि नाम लाथारनोसै आरोना लोगोफोर जेने थेने मोनाजासेबाबो हालांथारनोसै होननानै सानबाय आरोना लोगोफोर नायलांबाय थादो बिदिब्ला नोंथांमोनहा दिनैनि आंनि सुंद'यै भिडिअ खालामनायखौ आरोना लोगोफोर बारा गोलाव खालामा आङो हानोसै दाना नै एसे बारा मोनबावाखैनो एसे थाइसे थाइनै इदिनो हाजाबाय आरोना मोननायानो होननानै हमनानै लाबाय नै बेखिनियाव एसे नेबावनो लोगोफोर सप्तासेनि बारलायलायबाय जोङो हाखांनानै नेनानैनो दाबो हानो मोना बिदि जाबाय थादोंमोन माने इनिफ्राय जोंहा मामियाबो बाथारबाय आरोना दुब्लियाव फैनो मामि दे गेलेबाय थादे मा नों दुब्लियाव फैनो बागोना बायाखै बादों नों जिरायबाय थाथ'दो दे दिनैनो लास्ट दे मामि एबार बोसोराव ना मामि जाहा मामिनि थाखाय नैबेयाव जि नारें जुमब्रालाय मालाय लाबोखादों आरो बाहाय जाहोनोसै आङो गिदिर बिमा नै दाना लोगोफोर नारें जानोसैलाय आरोना मेंलायबाय नालाय दसे 12ता जाहां जाबाय ओंखायनो दाना नारें जानोसैलाय दसे जिरायनाय फासेनो मामिया नारें जानोसै होनगासिनो ओंखायनो आङो लगायनानै जाग्रोनोसै जोङो दसेनो जाखांनानै ओमफ्राय आरो माइ हाफिनबावनोसै माइ हागासिनो दङ जोङो इयाव हागासिनो दङ जोङो बारा नुहुरा नों नारें जानो लुबैथारबाय आंबो साबाय नामा मामि जाबाय थादो नोंहा मामिया जागासिनो नारें जुमब्राया आं जानायखौ भिडिअ थाइसेया गेसावसोमोन अमा बेदरसोनो आं जानायखौ भिडिअ बानायबाय थालाय लायदिया लोगोफोर एकदम माइ हानो आंहा आथुर जाथारबाय आरोना ओंखायनो दिनै हाजोबथारनांगोन ना नों थादो मा बाय बाय ओं आं माइ हानोसै दे मा मा नै इखिनिखौ हाबाय ओइनिफ्राय नै ओरैजाय हाबाय आरो इखिनि दंबावो एसे ससे हाहोजोबथारगोन लोगोफोर मोनाबाबो दिनै गारथाराहाय ओरैबायदि हाखागोन जोङो थिगसे हानांगौ हाखागोन लोगोफोर हाहोथारगोन हानोसै आं दाना नै आंहा फारि थालांलायबाय नारें जुमब्रा लगायहैनायावनो ओंखाम जानोसै नै लोगोफोर दाना गोथाव नोंनि पापाखौ साफायहां गाज्रि फाज्रिनो गावनि बिफाखौ साफायनाङा दे नोंसोर रावखौबो साफायलां होनबा आहासो मोजां नालाय साफायना लागोन नै लोगोफोर ओंख्रिया नै ना गोरान बाथोन बेनिफ्राय कबि आलु गाहा बाथोन सोलाबायानो जि गोथाव जानोसैलाय आरोना बेजोंनो लोगोफोर दुब्लियाव नालाय खहाबसो गारसिगोनलाय जानोसै लोगोफोर दाना गोथावनो नुबाय नुबाय एलाय ओइनै नाहरदो जादो दे गोथावथार गोथाव बोरैबा आरो बे खायदाखौ
कफि आलु ओंख्रि ना गोरान बाथोन गोथाव गोथावनो जाबाय थानोसै लोगोफोर दानिया भिडिअ बानायबाय थालाय लायलां दे जाबाय दे दोनथ'नोसै दे मा जों जाबाय थानोसै ना हाखांबाय लोगोफोर एखेबारे मोनाब्लि जाथारबाय आरोना आइ फै ओइनै मामिखौ रोमै रोमै नुहुरगुलायबाय माने हाखांबाबो माने एसे थाबावबाय आरोना लोगोफोर जोबथारासै फै फै हाजोबनासै दिनैहाय खासि जांख्राया बेनिफ्राय लोगोफोर नै एसे दांग्रिबो खानानै दोनबाय आरोना नैबेखिनिखौ हाजोबबाय लोगोफोर बैयाव एसे थखासेसे थाबाय आरोना बेखौहाय बुधबार खालिसो हानसै गाबोनबो मंगलबार नालाय हाथ'ला ओइ नै हौवाया हागासिनो दङ आंना ओं दे नोंनि बाबा नैयाव दांग्रि दङ हाजिरा होदोंमोन दांग्रि दंबावो नै रोगाजोबनो हायाखै ओइयाव दांग्रि रोगादोंमोन नालाय बैयाव जमा खालामजोबनानै दोनदों जोंहा खोमसिखाय नुहुरलानो नै लोगोफोर दाना खोमसि जाबोबाय लोगोफोर दानिया दोननोसै लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसैलाय आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बाय बाय बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन गुड इभिनिं लोगोफोर एखे मोनाब्लि आरोना सानाबो हाबथारबाय एकदम एसेल'थारसै जोंनायावल' दंथारसै आरोना लोगोफोर बाय बाय